दीपा देखो तो Hi, hello. Good afternoon, everyone. खुलुमबाय बयनिसिमबो जाय आंखौ नायदों। दिनै आं फार्स्ट टाइम लाइभ फैदों स' बोरैबा मोनदों। मा खबर? मोजां। मोजां। Hi, Abu. Hello. Same to you. Good afternoon. Melita Boro. Ansuma Demari. Hi, Abu. Hello. ओंखाम जाबायना? औ जाबाय। दीपा इधर आओ ना। माजों जाखो? माबासोमोन कबि आलु। आं नायबाय दं आब'। अके थेंक इउ। क्लियार नुदोंना नुवाखै खोन्थाहरलाय। दया नार्जारि। हेल' सना मा खबर? मोजां। नोंहालाय मा खबर? नुवाखै। अके थेंक इउ। रन्जित बसुमतारी मा ओंख्रि ना मा होनखो? मिथु नार्जारि। हाय आब' हेल'। जोबोद समायना नुदों नानि। मोजां ना खबरा? औ मोजां। मोजां। अबेनि नों आब'? आङो बिसनाथ सारिआलिनि। ओंखाम जाबाय नामा मिथु नार्जारि? औ जाखांबाय। मा खालामदों? जेरावबो थाङा नामा दिनै? दङ ओरैनो जिरायनानै। थाङा जेरावबो। कभिडनि थाखाय बारा ओंखाराखै आं जेरावबो रुमावनो दंगासिनो। थेंक इउ स' माच जाया कमेन्ट हरदों सोंहरदों आरो आंनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैदोंबा सोंहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों। माइनाव सना। हाय सना हेल'। रन्जिता बसु जेराव मोजां मोन जारौना मोजां मोनो बेखौ बुंथ'ला दे। बारा क्लियार फैयाखै भिडिअ'। नेटनि एसे प्रब्लेम आरोना बेयाव। बारा क्लियार नुवाखै सम सम। नेटआ एसे स्ल' आंना। खोन्थानो खबरा मोजां दा। औ मोजां मिथु नार्जारि। नोंनालाय बोरै खबरा?
खबर माइनाव बसुमतारी खबरा बोरै सना मोजां ना? औ मोजां। नोंहालाय माब्रै? बिरखोदाव हाय हेलौ। जोमै ब्रह्म मोजां साफा नुवाखै। नेटनि एसे प्रब्लेम आरोना रुमावहाय बेखायनो मोजां नुवाखैदां। नोंखौ मोजां नुथारबाय जारौ थेंकिउ। आंखौ आलासि जानो लिंहर नोंसिनाव आब' मालाबा अनसुमा दैमारि। अके जागोन दे। आब'ना बेसे साबसक्राइब दंलै? आं उनाव खोन्थागोन दे। आरो जाया नायदों साबसक्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो अननानै। आं खालामना दोनदों थेंकिउ दे। नेटानो मोजां नाङाखै। मा ओंख्रि जानाय आब'? आलु कबिसोमोन। नोंस्रालाय मा ओंख्रि जानायमोन? ओए दीपा दीपा इधर आओ तो। फोन लेके आओ ना कैसा देख रहे हो? दालि अमा बेदरमोन। अमा बेदर जानो लुगैलायबायलै अमा बेदर होननायखाय। बिउटिफुल स्माइल थेंकिउ जगदीश। दाबो क्लियार नुवाखै नामाथाय खिथाहरलाय। नेटआ बिराद स्ल' माने आंना। नेटआ बिराद स्ल'। नाइस आब' थेंकिउ। रहेनसा बसुमतारी। धर्मेश बसुमतारी हाय मा खालामगासिनो आब' सना? दङ ओरैनो जिरायनानै। नोंहालाय मा खालामदों? एमबि ब्लग आब' स' किउट थेंकिउ। थेंकिउ। ए नंगौ नामा? औ। दे आब' स्ल' राजुखुमार। अनसुमा दैमारि आं बुजियासै मा होनदोंथाय? आब' मा ओंख्रि जाखो?
कबि आलु जेबो गैया। ना अंधेरा ए देखो ना वीडियो यूट्यूब में देखो गोथावथाराबो स्ल' रोजाब खनसे आब' come मावना नोंना बोरै खबरा मोजाङानो नोंहालाय क्या तुम लाइन थे और मुझे दिखा दिया नहीं दिखाया आ जाओ इधर रैलाइस्रि आब' स्ल' मोजांथ' आंनाबो डाटा अफ किया है तूने उल्टा सोर सोर दं न'आवलाय दालाय आङो न'आव गैया रुमाव दं आङो न'आव गैया स्ल' खनाबो खनसे रोङालै आं खननो आव नायदो आ जाओ सम सम बिदिनो लाइभ फैबाय था औ जागोन दे दिनैसो फार्स्ट फैदों ना फैगोन दे मालाबा मालाबा लाइभ ऐसा उल्टा देखो ना क्लियर देखा कि नहीं हाँ हाँ नेट स्लो है खै घन्टा लाइभ थागोन दसेल' थानोसै आं बारा गोबाव थाया देखो एक बार हेलो हाय गौरां बर' हेलो हाय
मा मैगं जानाय आब'? कबि आलुसोमोन जेबो गैया। Oh no. Cute. दानसोरां बोरै खबरा आब'? मोजां। नोंहालाय मा खबर? आंहा मोजाङानो। मिथुन नार्जारि थेंक इउ। मोजां आंहाबो। ए दाथ' कभिडनि थाखाय बारा ओंखारनो हायाखै। नोंसोरो मा मा खालामदों आंनोबो खोन्थाहर एसे। नोंना खावलायना सबाय बिमा ना माबो? औ सबाय बिमा। मैडम जी पैंडेमिक के बारे में कुछ बता के दो। ओके रुको बताएगा। आं नायथ'ला आब', आंनाबो नेटआ स्ल'थार। बाय बाय। अके अनसुमा दैमारि बाय। सोर सोर न'आव थाना मा मा खालामगासिनो? दाथ' कर'ना बोथोर ना, जेरावबो थांनो हाया बारा। ओरैनो दं गोदाव सोराव आब'। स्कुलफ्राबोथ' बन्द जाजोब्बाय दायो, बांसिनानो बन्द जाबाय। कलेजफ्राबो बन्द कभिडनि थाखायनो दा। You are गोजोन नार्जारि, you are so cute. Thank you. आङो दसेल' थासिगोन लाइभखौ इन खालामसै, दसे थाबावनोसै ओमफ्राय इन खालामसै। नोंनि गामिया मायाव आब'? आङो बिसनाथ सारियालिनिनो। नेट गैया नामा आब'? नेटानो स्ल'थार आंहा रुम सिङावहाय बिराद स्ल'। दिनै स्ल' जादों नेटा।
Where are you from? I'm from Bisnachareli. Oh, मोजां नुवाखै आब'। नेट गैयाना बेखायनो बिदि नुदोंदां। एसेबो क्लियार नुथाराखै नामा? बाहेरावथ' बिराद गरम, बाहेराव नांगौमोनदां नेटआ एसे। मोब्रि नुदों आब'। बाहेरावथ' ओंखारनो हाया, बिराद गरम। बाहेराव थांनायनि र'। क्लियरली नहीं दिख रहा है ना, बाहर जाती हूँ। हाँ, बहानि नोङो आब'? आङो बिसनाथ चारिआलिनि। आर इउ सिंगोल? बार फैयाखै नामा आब'? बारथ' फैयाखै दा। कपड़ा धोया? आ जाओ, आओ ना। नेट बहुत स्लो है इधर थोड़ा सा। अभी क्या करेगा ओए? हाँ, पिज्जा सोएगा। जोंनि जा बार दङ बाक्सा डिस्ट्रिक्टनि। आं बिथिंहाय बार गैथ'आ, बिराद सान्दुं आरोना, बिराद गरम। तो आओ मेरे साथ आओ। दायो एसे क्लियार नुदोंना नुवाखै? निजोम बर'। हेलौ, मा खबर? मा ओंख्रि जानायमोन? खबरा मोजाङानो। ओंख्रिया जेबो गैया, कबि आलुसोमोन। आरो 7 मिनिट थाबावनोसै आङो, ओमफ्राय लाइभखौ इन खालामनोसै। औ, मोजां दे। थाबायदों नामा? थाबायाखै, जिरायना दं। आं नेट नांगोनदां ना बाहेरायाव फैदोंमोन आरोना। दा क्लियार नुदोंना नुवाखै नोंथांमोना खोन्थाहरदो। एखेयाबो नुवाखै। अ, नेटानो बिराद स्ल'। मिनिट।
जाय जाया आंखौ दायो नायदों साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बारा क्लियार नुवाखै। सरि नेटआ स्ल' आंहा बेखायनो क्लियार नुवाखै। नेक्स्ट टाइम आङो नेट गोनां जायगायाव थानानै लाइभ फैगोन। मोजां खानाङाबो थेंक इउ रमेश बसुमतारी राम्स हाय हेल' जागोनाबो नेक्स्ट टाइम आङो नेट मोजां जायगायाव फैनो नाजागोन आरोना फैगोन। मा खबर जारौ? मोजां। नोंहालाय बोरै खबरा? आंहा मोजां। 3 मिनिट उनाव आं लाइभखौ इन खालामसै। आंनाबो मोजां। अके उनाव रायलायनोसै दे। अके माबोरै दङ उदां दैमारि? मोजाङैनो दं आङो। दानसोरां मुसाहारि हेलौ हाय। आं साबस्क्राइब खालामखानायसो आब'। अके थेंक इउ। दासान्दि अबाव थायो? आङो बिसनाथ सारिआलियावनो थायो। आरो 10 मिनिट थाबाव सम सम लाइभ फैबाय थानानै औ जागोन दे फैगोन आंबो बिसनाथनिनो। औ नंगौ नामा? दायो आं सम सम फैनो नाजानोसै लाइभ। दिनै फार्स्ट टाइमना एसे बोरैबा मोनदों आरोना। मा बुंगोन मा बुङा बिदि जादों। एसे गिनाय गिनायबो मोनदों। नेक्स्ट टाइम जेब्ला आं लाइभ फैगोन नेट मोजां जायो नेट मोजाङाव फैनोसै ओमफ्राय आं मोजां रायज्लायनोसै। आरो 10 मिनिट थाबाव आब'। थाथ'लादां दिनै। गासिबो मोजाङैनोथा कभिडआ बारानिफ्राय बारा जागासिनो एबारनि कभिड 19आ बिराद मानसि थैदों गासिबो मिथिखागौ। बाहेरायाव ओंखारलांबा मास्कफोरा गान।
मोजाङै। आरोथ' जेबो बुंनो गैला आङो। दायो आं लाइभखौ एन्ड खालामसै। बाय बाय अल अफ इउ टेक केयार।